गुबुन बोसोरनि बायदि देग्लायबो रंजालि बैसागु दिनै से बैसागु 1432 बे बांला बे सानखौ गाजा गोमजायै जोङो हाबाफारि खुंफुंदों क'क्राझारनि बे माल्टिपार्पास गेवलां फोथाराव। आरो बे गिबि सानाव बर' हारिनि साफ्रोमबो दैदेनगिरि, बिबानगिरि, मावथि जोंनि गेदेरफोरनिसिम आंनि खुलुमनाय, आंनि हामलायनायखौ आं बावहरदों। उन्दैफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आं बावहरदों आरो मिजिंथिदों आफा इसोरनि अननायाव जों बयबो हारि नाङैनो खौसेयै आरो अनलायनाय गोरोबलायनायनि गेजेरजों जोङो हाबा मावलांनो हागोन। बड'फानि जि सानस्रि बुहुमाव बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानाय, माहारिबादखौ बिथा खालामनानै बर' हारिनि गाननाय जोमनाय, दानाय लुनाय, दामनाय देनाय जोंनि आसार खान्थिखौ जुग जुग समनिफ्राय जोंनि आबै आबौ आजौ आजैमोना जि हमथानानै लाखिबाय, फैबाय थानाय समाव इयुन जोलैनो जों बेखौ गोजोर खालामनानै गालांनो हागोन। आं बे बिथिंखौ मिजिंथिबाय। दिनैनि बे सानाव आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि मानगोनां चिफ मानगोनां प्रमद बर' बिथां, बिटिआरनि बिटिसिनि आगुनि चिफ हाग्रामा महिलारि बिथां, साफ्रोमनिसिमबो आङो साबायखर बावदों, खुलुमनाय आरो हामलायनायखौ बावदों। अनलायनाय, गोरोबलायनाय, खौसेथि बे मोन्थोरखौ लानानै बर' हारिनि समाज आरो राजखान्थियारि जिउआव जों ज' ज' गोख्रोङै खौसे हारि दानायनि हाबा मावलांनो हाथों, आं बेखौनो मिजिंथिदों। आरो बर' हारिखौ मुलुग दरबाराव गायसननांगौनि थाखाय जोङो गासैबो बिथिङाव दुलाराय बर' फरायसाफोरा हाबा मावलांगोन। आरो बे बिथिंखौनो आङो दिनै गासै रायजो राजानिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो हामलायनायखौ फिन खेबसेबाव जासिनानै आंनि फंनैसो बाथ्राफोरखौ फोजोबबाय। गोजोन्थों। Thank you.